बे समाव हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब नोंथाङाबो पीएम किसाननि मुलाम्फागिरि नामा जुदि नोंथाङा पीएम किसाननि मुलाम्फागिरि अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय नोंथाङा मोननो थांगासिनो दं पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां फोसावबाय मिरु सरकारा नोंथाङा मोननो हागोन सोलिफु दान एबा जुन दाननि 20 अक्ट'आव पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां फोसावबाय मिरु सरकारा नाथाय नोंथाङा माखासे मावनांगौ खामानि एबा हाबाफारिखौ मावनानै लायाब्ला बे बाराव मोननाय नङा पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां नोंथाङा बेनि थाखाय खालामनांगोन बैंक एकाउन्ट आरो आधार कार्डनि फोनांजाब लोगोसे केवाईसी आपडेट नोंथाङा मोननो थांगासिनो दं पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां फोसावबाय मिरु सरकारा नोंथाङा मोननो हागोन सोलिफु दान एबा जुन दाननि 20 अक्ट'आव पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां फोसावबाय मिरु सरकारा नाथाय नोंथाङा माखासे मावनांगौ खामानि एबा हाबाफारिखौ मावनानै लायाब्ला बे बाराव मोननाय नङा पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां नोंथाङा बेनि थाखाय खालामनांगोन बैंक एकाउन्ट आरो आधार कार्डनि फोनांजाब लोगोसे केवाईसी आपडेट नोंथाङा बेनि थाखाय खालामनांगोन बैंक एकाउन्ट आरो आधार कार्डनि फोनांजाब लोगोसे केवाईसी आपडेट नोंथाङा मोननो थांगासिनो दं पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां फोसावबाय मिरु सरकारा नोंथाङा मोननो हागोन सोलिफु दान एबा जुन दाननि 20 अक्ट'आव पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां फोसावबाय मिरु सरकारा नाथाय नोंथाङा माखासे मावनांगौ खामानि एबा हाबाफारिखौ मावनानै लायाब्ला बे बाराव मोननाय नङा पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां नोंथाङा बेनि थाखाय खालामनांगोन बैंक एकाउन्ट आरो आधार कार्डनि फोनांजाब लोगोसे केवाईसी आपडेट जुदि नोंथाङा दासिम बे हाबाखौ मावाखै अब्ला थाबैनो मावना लादो नङाब्ला नोंथाङा जानगाराव थानांगोन पीएम किसाननि 23थि किस्तिनि मुलाम्फानिफ्राय नंगौ बे समाव लानानै फैदों हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब नोंथाङा मोननो थांगासिनो दं पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां नोंथाङा मोननो हागोन सोलिफु दान एबा जुन दाननि 20 अक्ट'आव पीएम किसाननि 23थि किस्तिनि रां फोसावबाय मिरु सरकारा